खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। देहायारि गाग्लोबनायाव फरायसाया थैनायनि उनाव फोरोंगिरिफोरा 7 बोसोरनि जोबथेसालिनि साजा। लाभलिना बरग'हाया चेक रिपाब्लिकआव ग्रेन्ड प्रिक्स बक्सिं टुर्नामेन्टआव सना देरहादों। एएसएसइबिआ एचएसएलसी कम्पार्टमेन्टेलनि फिथाइखौ 23 जुनआव फोसावगोन। गरेसराव ट्रेनजों सौग्रावनायनि उनाव 9थि थाखोनि सोलोंसानि जिउ खहा। आसाम राइफल्स डिआरआइआ आसामनि काछार जिल्लायाव 1 कौटि रांनि पपि बेगरफोर जब्द खालामदों। आयेनारि नङि रां बुथुमनाय आरो गुबुन नेम गैयैनि खौरांनि उनाव रेन्ज फरेस्ट अफिसारखौ ट्रेन्सफार आरो फरेस्टारखौ सासपेन्ड खालामदों। कामाख्या थानसालिया अम्बुबाची मेला 2026 नि थाखाय थियारि जाबाय। नालेंखरजों बुंफबनाय ट्राकआ आसामनि बटद्रभानिफ्राय बिहार थांनाय लामायाव गोमायो। थगायनायनि केस रेबथुमनाय जादों। आसामनि नगावआव 2 ड्राग्स फानग्राफोर हमजायो। ड्राग्स एयार पिस्तल जब्द। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। देहायारि गाग्लोबनायाव फरायसाया थैनायनि उनाव कर्टनि बिथोन बादियै फोरोंगिरिफोरा 7 बोसोरनि जोबथेसालिनि साजा। कामरुपनि आमिनगावनि एडिशनेल सेसन्स कर्टआ 2010 मायथाइयाव देहायारि साजानि उनाव सासे 12 बोसोर बैसोनि फरायसा थैनायनि बेलायाव फरायसालिनि भाइस प्रिन्सिपाल आरो सासे कम्पिउटार फोरोंगिरिखौ 7 बोसोरनि जेलनि साजा होदों। केसआ मिर्जायाव सरस्वती शिक्षा निकेतननि 6थि थाखोनि फरायसा मौसम राजमहन्तनि थैनायजों सोमोन्दो दं। बिजिरसालिनि रेबगान्थिनि बादिब्ला 25 मे 2010 मायथाइयाव कम्पिउटार फोरोंगिरि अजय कुमार सिंहआ गावनि न'नि हाबा एबा हमवार्कखौ खालामनायाव फेलें जानायनि थाखाय फरायसाखौ बुदों। सिंहआ गथ'खौ भाइस प्रिन्सिपाल प्रसून गस्वामीनि खाथियाव लांनायनि सिगां बिनि आगसि हान्थुआव लावथिजों गोबां खेब बुदोंमोन। आरोबाव प्रिन्सिपालआ बिथांखौ एखे हान्थुआवनो बुदों। उनाव गारायफोरा सेप्टिक आर्थ्राइटिस आरो माइसाइटिसआव जौगायो, जायनि जाहोनाव सेप्टिक शक जायो। महन्तआ 7 जुन 2010 मायथाइयाव गुवाहाटीनि जिएनआरसि देहा फाहामसालियाव रुंसारि जादों। कर्टआ सिंह आरो गस्वामी सानैखौबो भारतारि पेनेल क'डनि दफा 34 जों फरायजानाय दफा 325 आरो 304 नैथि बाहागोनि सिङाव साजा होदों। दफा 325 आइपिसिनि सिङाव दायनि थाखाय आदालतआ बोसोरसे जोबथेसालिनि साजा होदों आरो दाय गोनां सुबुंफोरखौ 2,10,000 जरिमानानि साजा होदों। आइपिसिनि दफा 304 पार्ट 2 नि सिङाव दायनि थाखाय सानैखौबो 7 बोसोरनि जेलनि साजा होनाय जादों आरो साफ्रोमखौबो 10,000 रां फाइन होनाय जादों। जरिमानाखौ होनो हायाब्ला बिसोर 6 दाननि गोरलै जोबथेसालियाव थाहैनांगोन। कर्टआ जिल्ला आयेन सिबिथाइ आफाद डिएलएसए कामरुपखौ बिजिरसंनो आरो थैनायनि सोलोंसानि बिमा-बिफाखौ आयेनारि राहाफोरनि बायदियै खहा खालामनायनि बान्था होनो बिथोन होदों। नैथि खौराङाव दङ। आसामनि लाभलिना बरग'हाया चेक रिपाब्लिकआव ग्रेन्ड प्रिक्स बक्सिं टुर्नामेन्टआव सना देरहादों। अलिम्पियान आरो आसामनि बक्सार लाभलिना बरग'हाया चेक रिपाब्लिकआव 16 जुननिफ्राय 20 जुनसिम खुंजानाय ग्रेन्ड प्रिक्स बक्सिं टुर्नामेन्टआव सनानि मेडेल देरहाना गावनि केरियाराव आरोबाव मोनसे हादोर गेजेरारि मेडेल दाजाबदेरदों। भारतनि आइजो हानजाया टुर्नामेन्टनि समाव 4 सनानि मेडेल आरो 1 रुफानि मेडेल मोननो हादों, जेराव हौवाफोरनि टीमआ भारतनि गासै सानजाबाव 4 सनानि, 2 रुफानि आरो 1 ब्रन्जनि मेडेल मोननो हादों। लाभलिनानि थाखाय बावैसोनि देरहासारनाया मोनसेबाव मख'जाथाव जाफुंसारनायखौ दिन्थियो, मानोना बिथाङा गाहाय हादोर गेजेरारि आयदाफोरनि सिगां हादोरनि गोजौसिन बक्सारफोरनि गेजेराव गावनि थाथायखौ लाखिबाय थायो। थामथि खौराङाव दङ। एएसएसइबिआ एचएसएलसी कम्पार्टमेन्टेलनि फिथाइखौ 23 जुनआव फोसावगोन। मैया आसाम रायजो फरायसालि सोलोंथाइ बर्डआ फोसावदों दि एचएसएलसी कम्पार्टमेन्टेल आनजाद 2026 नि फिथाइखौ 23 जुन फुंनि 11 बाजियाव फोसावनाय जागोन।
बे फोसावनायखौ सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ खालामदों, जाय बुंदों दि आनजाद नायग्रा बिनायसाफोरा मावख'आरि ASSEB पर्टेलफोरनि गेजेरजों गावसोरनि फिथायफोरखौ मोननो हागोन, जेराव बिनायसाफोरा फोसावखांनायनि उनावनो गावसोरनि मार्कशीटफोरखौ नायनो आरो डाउनल'ड खालामनो हागोन। ब्रैथि खौरांआव दङ गरेसराव ट्रेनजों सौग्रावजानानै 9 थाखोनि फरायसानि जिउ खहा। मोनसे दुखुनांथाव जाथायाव आसामनि बाक्सा जिल्लानि गरेसरनि दलांघाट ओनसोलाव सासे 9 थाखोनि फरायसाया ट्रेनजों सौफैजानायनि उनाव जिउ गोमादों, जायनि सिनायथिखौ आनन्या देखा महरै होनाय जादों। बिथाङा गरेसरनि गुरमौ गामिनि थागिरिमोन। खौरां मोन्नाय बादिब्ला आनन्याया सानै गुबुन सोलोंसा लोगोफोरजों लोगोसे टिउसन क्लासनिफ्राय न'आव फैगासिनो दंमोन। साथाम फरायसाफोरा मोनसे रेलवे दालांजों थाबायगासिनो दंमोन अब्लानो मोनसे ट्रेनआ हरखाबै खाथियाव फैयो। गुबुन सानै हिनजावसाफोरा गावसोरनि जिउखौ बासायनो हायो। बे खैफोदआ जायगानि सुबुंफोरनि गेजेराव जोबोद रागा जोंखांनाय सोमजिहोदों, जायफोरा फोरमायदों दि दुखुगोनां जाथायखौ आबुङै होबथानो हायोमोन। मोनसे मोजां दालां गैयैनि जाहोनाव ओनसोलनि गोबां गामिफोरनि थागिरिफोर आरो फरायसालिनि गथ'फोरा सानफ्रोमबो खैफोदगोनां रेलवे दालांखौ बारनो गोनां जायो। 2010 मायथाइयाव मोनसे दैमा दालांखौ बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया गायसनदोंमोन। जिखि जाया मानो 16 बोसोरनि उनावबो दालां लुनाया आबुं जायाखै। जेबो गुबुन लामा गैयैनि जाउनाव दावबायारिफोर आरो लाइमोन फरायसाफोरा सांग्रां रेलवे ट्रेकफोराव सानफ्रोमबो गावसोरनि जिउखौ खैफोदाव खोख्लैनायनि अनगा जेबो राहा गैया। उन्दै सोलोंसानि दुखुगोनां थैनायनि उनाव रागाजों बुंफबनाय जायगानि सुबुंफोरा मोनसे गिदिर हेंथा दिन्थिफुंनो थाखाय जायगायाव ज' जादों। मावख'गिरिफोरनिफ्राय गोख्रै बिबान दाबि खालामनाय आरो आरोबाव जिउ खहाखौ होबथानो थाखाय गोबाव जानाय दालांखौ थाबै फोजोबनायनि दाबि खालामदों। बाथि खौरांआव दङ आसाम राइफल्स DRIआ आसामनि काछार जिल्लायाव 1 कौटि रांनि पपि बेगरफोरखौ जब्द खालामदों। मावख'गिरिफोरा रबिबार 21 जुन खालि बुंदों दि आसाम राइफल्सआ डाइरेक्टरेट अफ रेभिनिउ इन्टेलिजेन्स DRI जों सामलायजानाय मोनसे जथाय अपारेसनाव आसामनि काछार जिल्लायाव फ्राय 1.31 कौटि रांनि पपि बेगरफोरनि मोनसे गिदिर केपखौ जब्द खालामदों। जिल्लायाव हेंथा गोनां मुवाफोरनि दाय गोनां ट्रेफिकिंनि सोमोन्दै थि इन्टेलिजेन्स इनपुट्सनि सायाव बिथा खालामनानै अपारेसनखौ जुरिजेननाय जादों। मावख'गिरिफोरनि बादिब्ला जथाय हान्जाया 20 जुननि बेलासियाव सिलचर बाइपास रडजों लोगोसे मुवाफोरखौ रोगानाय मोनसे गारिखौ होबथायो। अपारेसननि समाव मावख'गिरिफोरा 8,764 किल'ग्राम पपि बेगरफोर मोनदों, जायनि अनुमान खालामनाय बेसेना 1 कौटि रांनि बांसिन। केसजों सोमोन्दो थानाय सिलचरनि सानै थागिरिफोरखौ हमनाय जादों। मावख'गिरिफोरा रोगानायनि थाखाय बाहायजानाय गंसे टाटा ट्राक आरो मोननै मबाइल हेन्डसेटखौबो जब्द खालामदों। हमजानाय सुबुंफोर आरो जब्द खालामनाय बेसादफोरजों लोगोसे मोननाय केपखौ आरोबाव बिजिरसंनाय आरो गोनां आयेनारि मावखान्थिनि थाखाय खाजोना इन्टेलिजेन्स दिथागिरिनो होनाय जाबाय। द'थि खौरांआव दङ आयेनारि नङि रां बुथुमनाय आरो गुबुन नेम गैयैनि खौरांनि उनाव रेन्ज फरेस्ट अफिसारखौ ट्रेन्सफार आरो फरेस्टारखौ सासपेन्ड। आसामनि रांखान्थि, आबहावायारि अरन आरो खनिजफोरनि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया हाजो अरन रेन्जनि मावख'गिरिफोरनि बेरेखायै आयेनारि नङि रां बुथुमनाय आरो गुबुन नेम गैयैनि खौरांनि उनाव बिथोनारि माव आगान फोसावदों। ससियेल मिडिया प्लेटफर्म एक्सआव बरुवाया बुंदों दि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसाम सरकारा सुबुं सिबिथायाव अनागारि आरो गाज्रि आखुथायनि फारसे मोनसे गोख्रों लाथिख' सहायनाय खान्थि फालियो। मन्थ्रिनि बादिब्ला रेन्ज फरेस्ट मावख'गिरि प्रान्जल बर्मनखौ ट्रेन्सफार खालामनाय जादों आरो फरेस्ट इम्तियाज आहमेदखौ उननि मावखान्थिनि थाखाय सासपेन्ड खालामनाय जादों। स्निथि खौरांआव दङ कामाख्या थानसालिया अम्बुबाची मेला 2026 नि थाखाय थियारि जाबाय। सानब्रैनि बे फोरबोआ 22 जुननि मोनायाव जागोन आरो 26 जुननि फुंसिम सोलिगोन। थानसालिनि मावख'गिरिफोरनि बादिब्ला अम्बुबाची मेलाया मोदाइजो कामाख्यानि बोसोरारि दान मोनथाय सोरखिखौ दिन्थियो, जाय जोनोम होनो हानाय गोहो, सोरजिलु आरो इसोरारि आइजो गोहोनि नेरसोन। दोरों बायदियै मन्दिरनि गोथार थावनिया 22 जुन 9-8 बाजियाव प्रभृति आसारखान्थिनि उनाव बन्द जागोन।
गोथार थावनिया 23, 24 आरो 25 अक्ट'आव बन्द जागोन, जाय समाव जेबो नायनायनि गनायथि होनाय जानाय नङा। गोथार खालामनाय फालिथायफोर आरो सानफ्रोमबो आरज गाबनायनि उनाव 26 जुन खालि सान ओंखारनायाव मन्दिरा निवृत्ति आसार-खान्थिजों फिन गेवगोन। बेनि उनाव सिबियारिफोरखौ नायनायनि गनायथि होनाय जागोन आरो फोरबोनि समाव जोबोद गोनांथार मानिनाय गोथार रक्त बस्त्र प्रसादखौ आजावनो होनाय जागोन। बेनि उनाव सन्यासिफोरा नीलाचल हाजोआव सौहैनो जागायजेनगोन। रायजोनि बयनिख्रुइबो देरसिन धोरोमारि जथुम्माफोरनि गेजेराव मोनसे अम्बुबाची मेलायाव समाव आसार-खान्थिफोर, होंगो-दोंगोखौ सामलायनाय, रैखाथि, साखोन-सिखोन, थाग्रा जायगा आरो रोगाथाइखौ मोजाङै सामलायनायखौ रोखा खालामनो थाखाय आसाम सरकार आरो मन्दिर खुंथायआ गुवार राहा खालामदों। 9थि खौराङाव दङ नालेंखरजों बुंफबनाय ट्राकआ आसामनि बटद्रभानिफ्राय बिहार थांनाय लामायाव गोमायो, थगायनायनि केस रेबथुमनाय जादों। आसामनि बटद्रभानिफ्राय बिहारसिम 3 लाख रांनि बांसिन बेसेननि नालेंखर लाना थांनाय गंसे ट्राकआ गोमोथाव थासारियाव गोमादों, जायनि थाखाय फालांगियारिया रोगानाय कम्पानि आरो ड्राइभारनि सायाव जालि खालामनायनि दाय होनानै पुलिसनाव नालिस खालामदों। बे जाथायनि जाहोनाव आसामनि बयनिख्रुइबो देरसिन हादोर गेजेरारि नालेंखर फालांगि मिरुफोरनि गेजेराव गंसे बटद्रभानि कदामिनी हाथाइआ फालांगियारिफोरनि गेजेराव जिंगा सोमजिहोदों, जायनिफ्राय हादोरनि गुबुन गुबुन बाहागोफोराव नेम बादियै नारेंखल दैथायहरनाय जायो। नालिसनि बादिब्ला फालांगिरि जियारुल इस्लामआ 16 जुनाव महाराष्ट्रआव थानाय एके ट्रेन्सपर्टनि गेजेरजों बिहारनि मुजफ्फरपुरसिम नारेंखलनि मोनसे केबनि रोगाथायनि राहा खालामदोंमोन। 3,46,390 रां बेसेननि बे केबखौ गंसे ट्राकआव ल'ड खालामनाय जादोंमोन आरो कदामिनी मार्केटनिफ्राय दैथायहरनाय जादोंमोन। गारिआ दावबायनायखौ जागायनायनि दसे उनावनो सालायगिरिजों सोमोन्दोआ गोमादों होनना बुंनाय जादों। जेब्ला ट्राकआ मिजिंथिनाय समफारिनि गेजेराव गावनि थांखिसिम सौहैनायाव फेलें जायो, अब्ला फालांगिरिया सन्देह जायो। बिथाङा बुंदों दि ड्राइभार आरो ट्रेन्सपर्ट कम्पानिनि थान्दैफोरजों सोमोन्दो लाखिनो नाजानायफोरा गले-गले फेलें जादों। गारि एबा बेसादखौ नागिरनो हायैलाय इस्लामआ बटद्रभा पुलिस स्टेशनजों मोगा-मोगि जायो आरो ट्रेन्सपर्ट कम्पानि आरो ड्राइभारनि बेरेखायै एफआइआर रेबथुमो। बे जाथायनि जाहोनाव कदामिनी नालेंखर हाथाइनि फालांगिरिफोरनि गेजेराव उसुखुथु सोमजिदों, जेराव ट्राक आरो बेनि कार्ग'नि थाथायखौ दासिमबो मिथिनाय जायाखै। बटद्रभा पुलिसआ केसखौ रेबथुमदों आरो बे बाथ्राखौ नायसंगासिनो दं। 9थि खौराङाव दङ आसामनि नगावआव 2 ड्राग्स फानग्राफोर हमजायो। जथाय पुलिस अपारेशनाव ड्राग्स, एयार पिस्तलखौ जब्द खालामनाय जादों। मोनसे गिदिर ड्राग्स होबथाग्रा अपारेशनाव दिं आरो दुमदुमिया पुलिसआ आसामनि नगाव जिल्लायाव 2 ड्राग्स फानग्राफोरखौ हमो आरो सन्देह गोनां ड्राग्स, मोनसे एयार पिस्तल, मबाइल फन आरो मोनसे मटर साइकेल जब्द खालामो। दायनिगिरिफोरखौ पुर्बा कालादुबानि थागिरि जाहिरुल इस्लाम आरो दिं बरिचापरिनि इजाजुल इस्लाम महरै सिनायथि होनाय जादों। खौरांनि बादिब्ला 2 सुबुङा धिंनि लांगियायाव ड्राग्स फाननो फैदोंमोन। अब्ला सांग्रां जायगानि थागिरिफोरा बिसोरनि हाबाखौ सन्देह खालामो आरो बिसोरखौ पुलिसनो हरनायनि सिगां हमो। खौरांनि सायाव खामानि मावनानै धिं आरो दुमदुमिया पुलिस स्टेशननि मावख'गिरिफोरा मोनसे जथाय अपारेशन जागायो आरो सन्देह गोनां नारक'टिक मुवाफोर आरो एयार पिस्तल, 2 मबाइल फन आरो रेबथुमनाय अनजिमा AS02H7569 गोनां गंसे ग्लेमार मटर साइकेल आरो 7 कन्टेनारफोर जब्द खालामो। दायनिगिरिफोरखौ आरोबाव नायबिजिरसंनायनि थाखाय खानाय जादों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।